100% देरहानायाथ' रोखा जाबाय रायजो राजानि अनसायनायफोरखौ मोनगासिनो दं जेराव थांनो जोंहा मोनसे राजनितिकनि एक्सपिरियेन्स दं हिसाबै बबेबायदि मानसिनि साननाय हनाय मानसिनि दोहौफ्रा जेब्ला मानसिफोरनि मोखाङाव नुजायो अब्ला बे देरहानायनि साइना फैयो आरो दा जोङो आं गिदिंफायै नायबाय दिनै देरहानायनि सिना नुजाखाबाय मोनसेल' उद्देश्यसै दोङो शिउली महिलारी मेडामखौ जाहाथे आसामनि बिथोराव 126 जन एमएलएफोरनि बिथोराव बांसिन भट लाना मोनसे रेकर्ड खालामनोसो जों नाजागासिनो दं जोंनि 3 नं क'क्राझार एमएलए बियाबावहाय जोंनि इलेक्सन फोसावदिंनाय हाबाफारिया खोब गोख्रोङै सोलिगासिनो दङ जोङो दिनैबो बे देबोरगाव थिनालि बे जायगायाव फोसावदिंनाय मेलखौ जोबखांनानै जोङो दा दिमोलगावनि बाथाबारि गामियाव दंफैयो बेयाव बयबो रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै ओंखारदों जिहेतु रायजो राजाफ्रा दा बुजिनो हागौ दिनै बिपिएफजों थाफायाब्ला जेबो उफाय गैला होननानै जोंनि रायजो राजाफ्रा मिन्थिगौ मानोना दिनै गोबाव समनिफ्रायनो बिपिएफ दोलोखौ खेबसेबो फेजेनबोनो हाखायाखै थांनाय 2020आव सान्थि सुक्ति खालामनायखाय दिनै रायजो राजाफ्रा मोनसे देरहा होगोन होननानै सानदोंमोन नाथाय बेबो नङा दिनै बे थांनाय 2020नि 27 जानुवारि एकर्डनि उनाव जे बिटिसि इलेक्सन जादोंमोन बेयावबो इउपिपिएलआ 12थाल' देरहानो हादों दिनै खेबफ्रोमबो इलेक्सनावनो बिपिएफआनो देरहाबोबाय थादों आरो जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे नोजोर होयो बिटिसिआव जाय पार्टिया सरकार सालायो बेनो एमएलए इलेक्सनाव बियो देरहासार जायो एमएलए इलेक्सनाव केन्डिडेटफ्रा देरहासार जानो हायो माने पलिटिकेल डायलग बियो मोनसे दा दिनैहाय 17 बोसोरनि सिगाङावहाय जोंनि बे बिटिसि ओनसोलनि परिबेसा मामोन जोंनि मानसिफ्रा बे समसिमाव बै 17 बोसोरनि सिगाङावहाय गामसा गस्लाफ्रा माबायदि गानोमोन लामा सामाया माबायदि थाबायनाङोमोन दिनै जोङो हाब्रु दैब्रु थाबायनांबायमोन एकर्ड जाखांनायनि 2003आव एकर्ड जानायनि उनावहाय जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि थासारि गासै लामा सामा गासैबो साननाय हनाय गासैबो सोलायदों दा बेदिहाय मावाखै होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन मावबोदों दिनै मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै खेबसेयावनो फोजोबनो हागोन बे नङा दिनै भारतआ उदांस्रि जानाया 75 बोसोर जाबाय दिनै अब्लाबोथ' भारतनि गुबुन गुबुन जायगाफोराव दिनै खामानि जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावजोबनो हायाखै नङा होमबा दिनै जोंनि बिटिसि ओनसोलावबो 17 बोसोराव जेखिनि मावनांगौ बेखौ मावदों हाग्रामा महिलारी सारा दिनै आद्रा थानाय खामानिफोरखौ आरो मावबावगोन दा आङो आसा खालामदों दिनैहाय आङो देबोरगाव ब्लकनि इउपिपिएलनि आफादगिरिमोन बै समाव आङो रायजोनि थाखाय मावफुंबोनो हायै माखासे गोबां खामानिफोरखौ आङो खावलायदों जाहाथे जोङो मावफुंनो हायाखैब्लाबो दिनै हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव बे खामानिखौ मावफुंनांगौ होननानै आं खावलायबाय थादों जायफोरा आन्दोआव थानानै खोथा बुङो बिथांमोनहा हयथ' मिथियाबो जानो हागौ दिनैहाय आङो जयेन जाखांनायनि उनाव हाग्रामा सारजों आङो बिनि मिटिंफ्राव जिरायफानानै आं नायदों आरो मेडामाबो आंखौ निजिस्स' गावनो फन खालामनानै माबा मोनसे दरखार जायो दिनै बिथांमोनहा सोरखौबा हाबहैयैनि बिदि गैया दिनै साफ्रोमबो रायजो राजाखौ जे गावनि न'खराव हाबहोजोबनो हागोन बेबो नङा दिनै रायजो राजानि थाखायनो खामानि मावदों हाग्रामा महिलारी सारा आरो बिनि बिसियाबो दिनैहाय रायजो राजाफोरजोंनो लोगो हमै रायज्लायबाय थादों बियो नङा दरजाया खुला नङा होननाय खोथाफ्राथ' राजनितिक डायलग जायो दिनैहाय जोंनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ थांनाय समावनो जेब्ला 2021 मायथाइयाव लरेन्स इस्लारि सारा इलेक्सन गेलेदों एमएलए इलेक्सन गेलेदोंमोन बे समाव काउन्सिलाव बिटिसिआव इउपिपिएल सरखारमोन बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनैहाय बै समावहाय इउपिपिएलनि केन्डिडेटनो भट होदोंमोन नाथाय दा बिटिसिआव बिपिएफआ सरखार सालायगासिनो दं बे हिसाबै जोंनि रायजो राजाफ्रा गासैबो माने बिपिएफनि केन्डिडेटनोनो भट होगोन आरो नैबे थिथागुरि ओनसोलाव 10टा राजबंसि गामिफोर दङ बेयावथ' नोङो बिपिएफनि अनगायै इउपिपिएलआनो खोब खम थाखायोमोन नैबे मोनसे सेवाश्रम सेन्टारावल' जोङो हमथाबोबाय थादोंमोन एबार आरोबाव जेनसिगोन थांनाय 2021नि एमएलए इलेक्सनाव जोंनि देबोरगाव समस्तियाव एमएलएआ 30,000 भट मोनदोंमोन एबार बियो 10,000 माइनास जागोन देबोरगाव समस्तियाव 10,000 माइनास जागोन